खुलुमबाय बयनिसिमबो आंनि मुङा गायत्री ब्रह्म आङो क'क्राझार डिस्ट्रिक्टनि थानाय मोनसे जायगा बासबारि पटबजरायाव जोनोम जादों बे थांनाय 23 एप्रिल खालिनि मोनसे पेजेन्ट 2026 नि मिस टिन आसामाव विनार जानो मोननानै आं बिराद गोजोननाय मोनबाय दा बेयो सारमोननि अननाय आरो सापर्टआवहाय जानो हाबाय आरो न'खरनि मानसिफोर आरो गासैबो आंनि मानसिफोर न'नि मानसिफोर दा आङो सिगाङावनो आङो गिबि खेबावहाय आर'नाइ एन्टारटेनमेन्ट आरो बेनि अर्गानाइजार टीम सारमोनखौहाय आरो आइ आफा मेडिकेल प्राइभेट लिमिटेड हस्पिटाल आरो आर्ट्स एन्ड मशन डान्स स्टुडिअ'खौहाय जोबोद साबायखर बावहरनाय जाबाय बिसोरनि बे इभेन्टखौ साक्सेसफुली खालामनायनि थाखाय मानोना बहाय बिराद खस्थ' दङ बिराद माबानाय दङ बयनिबो बादायलायनाय दङ आरो बियो ओरैनो नङा बिराद खस्थ'नि गेजेरजोंसो मोननो हायो बेखौहाय आङो बे आंनि फार्स्ट श'मोन ओमफ्राय आङो बेनि गेजेरजोंहाय आङो गिदिरसिनावनो मोननो हाबाय दा आङो बेनि थाखायनो बिराद गोजोननाय मोनबाय आरो आङो दा आसामखौ रिप्रेजेन्ट खालामनो थांगिरदों मुम्बाइआवहाय अक्ट'बरावहाय थ' नोंथांमोनहा आंखौ सापर्ट होलांबानो थाबानो जाबाय गोजोन्थों मा रोखोम नाजादोंमोन सानबेसे प्रेक्टिस खालामदोंमोन आङो प्रेक्टिसखौथ' बारा मोनाखैमोन सानथामसेल' मोनदोंमोन आरो दा बेबो आर्नि सारनि गेजेरावसो आर्नि सारनि थाखाय आंना प्रेक्टिसा साबसिन जाबाय जोङो ग्रुमिं मोनो सानथामनि थ' बेजों प्रेक्टिसा साबसिन जाबाय आंना ओमफ्राय आङो बहायनो बिराद खस्थ' खालामबाय आरो बहायनो बेनोसै आंना प्रेक्टिसा बेखिनियावनो आङो बिराद आरो आंखौ बिराद नाजादों बेखौहाय थ' आङो फाइनालि बेखौहाय मोनबाय आङो जेब्ला आंखौहाय टप 6 आवहाय नाम गाबज्रिदोंमोन होमबा आङो सानखाबायमोन बियो आंनि सायावसै आङो एन्सारखौहाय होनो हाबा मेममोनखौहाय इमप्रेस खालामनो हाबा आरो आंनि हनेस्ट आरो आंनि गोसोजों फोथायनाय थायोबा आङो मोनगोन सानखादोंमोन आरो आं मोनबाय औ आङो बिराद खुसि मोनदों मानोना बे आंनि फार्स्ट श' आरो बिराद गिदिर मानोना आसामनिफ्रायथ' नङा माने बड'नि मानसिनि गेजेरफोरनिफ्राय आंनो फार्स्ट मिस टिन आसामाव थांनो थाखाय मोननो थाखाय आरो आं दा आसामखौ रिप्रेजेन्ट खालामगोन मुम्बाइआवहाय